फाइदिके जोंथिनि सालायानो SSC-GD written exam no tuye norok sawi mano je SSC-GD exam irina musungna borok sai mano puila written exam ongnai aboni jagolo physical aboni jagolo medical engkai जों o exam no rina thangkangkai bahai ke rikhai जों pass nani khlai ongkongnai abono tui जोंथिनि phaidi je mansak salayano norok paithak jora tongri tini जों एबा आं साननानै मोसौमाखौ अमसे बाक्सा बर'राव फर्म फिलआप तो खालाय पायो हायपनो सिलेबास नो खांखाय तुगजा खांखाय न खा थैजागो बाक्सा खायबा फर्म फिलआप खालाय पाय फनो प्रिपारेशन ना हारियाव डाइरेक्ट एग्जाम थांगै आसुगुयो आंकाबो हायरो खालायखौ बसिनि जों सक्सेस खालायमिया आंगै थांबायो गा बाक्सा गमो हाय प्रिपारेशन ना हारो ठीक न फियाबा बाहाय खालाय प्रिपारेशन ना हार आबो सेवै लगातार प्रिपारेशन खाय थांमोन यागोलो आबन बागै जों एग्जाम बो पास होनानै मान फानो किजा तुगुय थांगोता इनका जों तमों सिस्टेम स्टेप बाय स्टेप सावै मान खांखाय किजा मिसा परि थानि व सहज ngै थांगोता एबा कलाय ngै थांगो आबन बागै न आबन ति साना बागै न नरनो तिनि भिडिअ सामजागो नाइदि ओ एग्जाम रिटेन एग्जाम बागै ओरा सिलेबास जाखा चारटा पार्ट दङ जनरल इंटेलिजेंस एंड रिजनिंग जनरल नॉलेज एंड जनरल अवेयरनेस ते एलिमेंटरी मैथमेटिक्स ते कायसांके लैंग्वेज इंग्लिश एकाबो हिंदी ओ जगोनि ति कायसा पार्ट नि 20 टा क्वेश्चन खालाय जाकनाय ओंखाय कायसा ओ तो क्वेश्चन नि 2 मार्क खालाय माने न कायसा पार्ट तो 40 मार्क खाय तंगनाय का चारटा पार्ट हंगाय 160 नि मार्क तंगनाय टाइम हंगाय 1 घंटा खायदबा ओंका ओ जगाव चारटा पार्ट नि बिसंगो तुमु बो पार्ट तो काहामकै प्रिपारेशन हार कांगै मार्क काहाम खाय माने आबोन सि सावना जनरल इंटेलिजेंस एंड रिजनिंग आरो 20 टा क्वेश्चन तंगो 40 मार्क जतन सलाय मार्क तिसानि खलाय एबा मार्क तिसानि बिसंगो जतन सलाय काहामको पार्ट हंगाय अमनो पार्ट एवनो आजा गौरामदि 40 मार्क नि तंगो हंका जगो 25 तो फाया फायखंका 26 हायका 28 30 आवैका फायना इनका आजा गो जैसा के पानो 26 नि सिमे 30 मार्क रक लांनानै बागै आरो साइड मा साइड तकनाय आबो गाय आजा का तमों 26 नि सिमे 30 मार्क लांगरि के गांगाय ते तीनटा पार्ट 120 वो जैसे के पानो क्वालिफाइड नि मार्क नि तो फाइन हायनि बागै न ओ जे पार्ट एवो काहाम खलायै नरक प्रिपारेशन ना हारदि ओंखाय ते कैसे साने मोसंगो ताबु नरक फर्म फिलआप खायमान यागोलो पयला खासिगनानि बागै फिजिकल रनिंग आबो हाय बागै तावारादि आबो ताबु मुंसा खाय नांगेखो सेकंडबारि नरक रिटन एग्जाम बागैसे साइटोगारि एबा प्रिपारेशन हारगादि आबो क्वालिफाइंग मन यागोलो से नरक फिजिकल नि बागै नरक काहाम खलायै प्रिपारेशन हारमानो आबो फिजिकल नि बागै फायखां गाबोन तुइबो आं सावाना तपन ताबु बसखङो रिटन एग्जाम तंमानि बागै ओ रिटन एग्जाम बागै न सावाना इनका जगाव तामो साका आं जनरल इंटेलिजेंस एंड रिजनिंग आ जगाव नरक काहाम का मार्क तिसानि साइटोगदि ते कैसे इंग्लिश बे हिंदी आ जगह तामो नरक इंग्लिश पानो सिलेक्ट खायदि हायका हिंदी पानो जे लाइमोन नरक सिलेक्ट खायदि लैंग्वेज तपन आबो हंकाय ग्रामाटिकल न तै फायौता आरो हंकाय लमदि आर्टिकल प्रिपोजिशन आबो हायरम तै आ जगाव फायनाय ओंखाय ओ जगाव ते कैसा सानानि मोचंमानि हंकाय तामो नरक कोबोनि एग्जाम हाय खलायै सायमानबो सावैमानियाबो हाय टिक मार्क तारिदि आ जगाव तामखायनै तांहि नेगेटिव मार्क दंगो आबोनि बागै नरक काहाम खलाय प्रिपारेशन ना हारिनो नरक आबोनो खलायदि जाते जायाते सायमानते सायमियाते रिखांकले नौनि नेगेटिव मार्क दो तानजाकनाय जाहाथे क्वेश्चन जाया ओंखायनो 1 मार्क तानजागै थांपायनाय हायनि बागैनो आबोनो तै काहाम खलायै नरक रेडी खायदि ते कैसे हंगांकाय एग्जाम कंप्यूटर बाय एंनाय कंप्यूटर बे एंनाय हिंपाना नरक कंप्यूटर चालावनानै आबो हासग्राना नांगिया कम से कम कंप्यूटर माउस नि नांग्रेनानि आबो हायकिसा रोंखांगायनो चलिव आबो आजागाव तै बाहाय ओपन खालायनाय बाहाय क्लोज खायनाय आबो बेबागनो आजागाव नरक सावि मान थांनाय तै आजागाव माउस अक्सिमि चलिनानै आबो रक्सिमि सायमानखनो आ एग्जाम आसुकनानै लायै थांगो गांखाय जों तामुखायनै
norok o preparation ni bagui kaham khlaina hardi written exam bagui tei kaisa kochla paithago sawano form fill up bahai khainai abo tibon ang phunuknai norok dukano thang rang khibui khlaina nangya nong yago smartphone mobile tongo smartphone mobile bai no khlainani bagui ang norok no phunuknai aboni bagui bwskanai phainai video ang aboni tui phunukano norok subscribe khatondi tei bell icon sinai tondi enkaino abo nong thanio soginai engka norok bahai norok baithangno form fill up khlai mannai aboni tini sujaro no jotono hambai।